गांगुफाय माथो खालामना थाबावब्रा माथो गोदाव सोराव सोंथाबोलै सानजों मा खालामनो थागोननो बेखौनोथ' सानदोंलै आंबो मोला दा मा खालामबावनो गोदाव सोराव सोंथाबो माथो थौ बहाबा थांनानैसो टाइम पास खालामनोसैदां थौ गांगुफाय एसे उरला मोनावनो टाइम पास खालामनोसै माथो थालायबाय थांब्रा गोदाव सोरावलायबायलाय थौ मोलाय मोला दा बिसिनाव थांसै एसे टाइम पास खालामनोसै माथो गोदाव सोराव थालायबाय थानोलै बेलाय मानसियासो न'आव दंना गैया बेनोथ'लै आसला मानसियाबो न'आव दंना गैया मानसियाबो देवानिथार नालाय ओजों थालाय न'आवनो थाथिरा र' फन खालामहरग्रोनि हेलौ उला दा बहा दंब्रा ए न'आवनो दे नैलै गांगुफाय जांजों दङ गोदाव सोरावनो मा खालामगोन मा थागोन सानाबो बेलासिबाय नोंसिनावसो एसे थांनानै टाइम पास खालामनो नागिरदोंमोन जोङो दे दसे थाथ' थांगासिनो जोङो दे होमबालाय दे थौ गांगुफाय न'आवनो दंनो थांसै मा खालामनो थांब्रा गोदाव सोरावलाय एसे टाइम पास खालामनोसै उरलाजों थौ होमबालाय मोला दा थांसै आं देग्लाय ना बैसागो फांसनाव थिगसे मोसाखागोनलै आइ दे मोसाबानो जाबाय दा मोजां सोलोंखा आरो मोसानोबालाय माथो थिग दं आइ मोजां सोलोंखाथार बयनिसायबो साबसिन मोसाना देखायनानै फांसननि प्राइजफोरखौ बुथुमना लाबोजोबनांगौ आइ मोजां सोलोंथार होमबासो बयनिसायबो साबसिन मोसाना देखायबासो नोम्फानि नामा बे गामियाव बे ओनसोलाव बे बर'नि रायजोआव नामा उथिगोनब्रा आइ मोजां सोलोंखाथार साला बयनिसायबो साबसिन मोसानाय सोलोंथार दे उला खामसाव नोंनाबाथाय बाराद्रायथार फिसाजोखौनो एफाग्राब बिदि जाजानो लुबैयो जागोन आरो मा मोसागोन लासैनो एफाग्राब नोंनि साननाय बायदि जाबाय बिमा नों बुजियालै दिनै गाबोननि मुगायाव सोर साबसिन मोसानो हायो बेखौसो नागिरो मानसिफ्रा आरो बे बादायलायनायनि मुगायाव दद्र मोसानायजों मा जानो मा थान्दा मा जानो बाग्रांबासि बारलुलि बै बलिउड ना बै इण्डियान डेन्सार ना मा बेफोराव मोसानायखौ नुवाखै आथिंफ्रा बोरै बोखोदाव जालायो आथिंफ्रा बोरै गावला गावलि उल्था फाल्था खालामजालायो बेफोरबायदि सोलोंनांगौ नोंनियालाय मालै बिमा जायालै नोंजों बादहाय नोमानि खोथाखौ लाना आंनि खोथाखौ लाबासो सिगाङाव दावगालांनो हागोन नोंखौ आं इन्टारनेसनेल लेभेलाव दैथायहरनो नागिरदों आइ सिन्था खालामनाङा नों मोजांल' सोलोंबाय थालाय मानि बेलाय आंबो हायना हाया नायथारनि साला हाब माथो उला आरो बाजै माथो खाम दानानै ज' दंलाय मा रायलायदोंब्रा हाब मोलाबाय माथो खावब्ला नुजाफैलायबाय बिसोरबो बोरैथो जाखो खबरफ्रालाय जेबो खबर गैया उला दा माबा सानैजों गोदाव सोराव मोननायखाय नोंसिनाव एसे टाइम पास खालामसै होननासो फैदोंमोन जों माथो मोला बेनोसैलाय गोदाव सोराव मोननायखाय नोंसिनाव एसे टाइम पास खालामनो होनना फैदों जोङो माथो रायलायबाय थाया बाजै नै जोंहा रानि फिसाया देग्लाय फांसनाव मोसानो गरम जाथारदों फिसाया नुवाखै फिसाजोखौ माबायदि जाजानो लुबैदों माबालै मोला भाई दानि मुगायाव बादायनायनि मुगा बे मुगायाव आंबो फिसाजोखौ एसे गोजौ लेभेलाव थिनहरनो नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव थिनहरनानै एसे खायदा बनायगासिनो आंबो देग्लाय फांसनाव बयनिसायबो साबसिन मोसाहोनानै फांसनाव सबसे फार्स्ट खालामनानै एसे नामखौ लाखिनो नागिरदों आङो मिथिगौ ना मोला भाई दे मोजाङैनो दं उला दा आंबो हेफाजाब दङ आंबो मदद खालामगोन ना मा बेलाय रानि फिसाखौ गोजौ थिखांहरनायाव आंबो दङ ना आंबो मदद होगोन दे मोजांल' सोलोंथारनानै आं दङ बबेनि फांसन बबेनि मा बेलाय आं थानायाव जेबो जिंगासो नाङा नोंगौ उला दा दानि मुगायाव बादायनायनि मुगा गाव गावनो एसे सोलोंनानै गाव गावनो एसे थांखिफोरखौ लानानै सिगां आवगायलांनो नाजायाबा जेबो जायालै दानि मुगायाव फरायनायल'जोंबो एसे गाव गावबो साननानै बहा खालामनांगौ बहा मा खालामबा जायो बेखौ साननानै मावनाया मोजां थियानो जादों दे उला दा नोंस्राना अके माथो बिब्दिसो जोंहाना नोंबाजोंना जाथारलै रावानो माबा खाब्रां खुब्रां जेबो बुंनो रोङा मा साननो रोङा बाजै नोंखौलाय माथो बैसागो खाथिजों बैसागो सफैहांजों समायनिफ्राय समायनायसो नुलांगासिनो माथो ब्रा देग्लाय माइब्राफोरखौ नों बायदि मोजां संथारलै बाजै एसे नोंसिनाव गोगोम रंजाफैथारनांगौ दे बाजै मोला भाई नोंनियालाय मा हिन्जावजों रुजुयोब्रा माइब्रा बिदिखौलाय बारा बाख्नायनाङा हिन्जावफोरखौ ओरैखमबा दानि
सेंग्राफ्रा साननाया एसे बेलेग बेलेगसो जायो। मा बेलेग जानांगौखाय साननायालाय नोंनाबाथाय उल्था फाल्था मोजांखौसो बुंदों दा माखौथ' गाज्रि बुंखो बेलाय संदों आगै संनायालाय संदों एसे फैबानो जाबाय दा। नों बुजालाय बिमा दानि सेंग्राफोरनि नोजोरा माबायदि नों मिथिगौना? फिसा सासे गोनां हाबा जाखांनाय गोनां बेफोरसो बांसिन नोजोर होयो। बेखायनो बारा बाख्नाय जानाङा। मोला भाई बारा बाख्नायनालै आंनि हिन्जावखौ आंनि सिगाङाव एसे बोरैबा बोरैबा मोनलायलाङो आंबो। दानि मुगानि साननाय हनायफ्रा एसे बेलेग जाजोब्बायना मानसिफोरनिया। सेंग्राफोरबो बेनो हिन्जावफोरबो बेनो। बेखायनो आंनि सिगाङावबाथाय बारा बाख्नायनालै नोमबाजैखौ मोला भाई। उरला दा आंखौ बेबायदि गाज्रि सानाब्रा आं बाजैखौ मोजां मोननायखौसो मोजां होनदों दा आरो माखौथो गाज्रि होनखो बारा गाज्रि सोमोन्दै सानालै उरला दा बैसागो खाथिफ्राव बेबायदि गोदान बोसोरनि समाव गाज्रि सानबा गाज्रि जालाङो गोसोफ्रा बेबायदि सानथारनाङा। थैद आंबोथ' एफाग्राब गाज्रि मानसि नङाना मानसियासो सावला बालाव जानो हागौ गोसोआथ' बेबायदि सावला बालाव नङाना। थैद मा फाग्ला फाग्ला सानलाय उरला दा जाहाय बे उरला खामसावि साननाया गावनो सावलोन बावलोन सेंग्रा समाव मोनला मोनथामोन नालाय मालायखौ बिदि सानो दाबो बिदि सानो साननायफ्रा आं माबायदि सानो मानसिखौखि बिदि सानबाय गावनि फंबाय जानाय गावनि लोगो जानायखौनो एफाग्राब गाज्रि साननाय थै मा मानसि नोंलाय। बुंदोंसोब्रा आंबो एफाग्राब गाज्रि सानद्रायाखैना बुंखादों माने सिगाङाव बेफोरबायदि दा जाहैथों होननानै उनाव माने दानिया एसे वार्निं होना दोनखायाबा थिग जायालै लोगोजों लोगोबाबो फोथायनो हाया बेखायसो बुंदों आं। माथो जाखो माथो गाज्रि जाखो जेबो जायाखैना। हामालै उरला दा बेफोरबायदि गाज्रि गोसो साननो गोदान बोसोर खाथियाव बैसागु खाथियाव लोगोजों बेबायदि सानलायनानै गाज्रि सानलायना नांलाय खमलाय जाबालाय गोदान बोसोरखौ बैसागु बोथोरखौ बोरै हगारहरनो हामाब्ला दा बेफोरबायदि गाज्रि साननो। जाबायलै भाइफोरा आंबो एफाग्राब गाज्रि सानाखै बुंदोंसो बेफोरबायदि आंनि सिगाङाव बारा बाख्नायबाय थाना होननानै। माथो जाखो दे भाइफोर माथो खबर लानानै फैदोंमोन? माबा उरला दा सानैजों गांगु भाइजों जों गोदाव सोराव मोननायखाय नोंसिनाव एसे बेरायग्लांना फैनोसै होननासो फैदोंमोन जेबो खबर गैया गैनायालाय बैसागो खाथिबो जाबाय बैसागो सफैबासो दा माबा मोनसे जासिगोन दाथ' आरो गोरानसो मा खालामबावनो गुलाफ्राबो गैलायलाङा नालाय दखानफ्राव बाजैमोननि दखानफ्रावबो थांलाबायनो बेखायनो नोंसिनावनो एसे टाइम पास खालामनो होनना फैदोंमोन। जेबो नङा दाबो थांफिनसैदां जोङो टाइमबो गैला माथो हनै बेलासिलाय लांबाय समाबो मालाबा मोजां रायज्लायसिगोन र' माबा मोनसे बुस्थु लाबोफानानै। थांथासै होनबा दानो जिरायला होनबा जिरायलाय ला बाजै समबो गैला माथो मालाबा मोजां जिरायसिगोन थांसै बाजै। मोला भाइ गांगु भाइ थांथोंसै दानो दे नोंसोरनि गोसो थाङोबालाय थांदो आरो माथो खालामनो आंनावबो जेबो गैया न'आवबो जेबो गैया नै दासो मैयासो नामा जानहांदोंनो नोमबाजैया मैयासो नामा बहायदोंनो दालाय बहा जानो नै आरो दंबावसो बोथोरानो बैसागुफ्राव जासिगोन बियो लोंनाय जानायफोरा। दे थाङोना मायो थांदो। दे होमबालाय मोला आगै आरो गांगु आगै थांदो नों दा बुंनायखौ गाज्रि मोननाङा बेबायदिनो सटफटियासो मानसियानो सालुन बालुनखा। नङालै बाजै आदानि बुंनायखौ आंलाय मा गाज्रि मोननो बेखौ मिथिखायो आं एसे मानसिखौनो मिथिखायो आङो जेबो नङा आदायाबो गाज्रि नङा गाज्रि नुवाखै मोजांखौनो बुंदों। दे थादो बाजै। दे होमबालाय आदा आरो बाजैमोन थाथ'लायदो बैसागुआव फैनोसै आरो नोंसोरबो थांनांगोन जोंनिथिंजाय दे थाथ'। मा ओंखाम जाहैनोसै ओंखामखौसो दोनखो थौ